Hi guys, खुलुमबाय बयखौबो मुन्नि लिजा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। आं दायो आगंजार गामिनिफ्राय सोमलिगुरियावहाय हिन्जाव लायनो थांनो नागिरदों। आं भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना हो जाय साबस्क्राइब खालामाखै बयबो नायलांबाय थादो। बिदिब्ला आंजों लोगोसे नै आंनि लोगोफोर दङ। बाजै गोदान लायनो थांनो नागिरदों। नायलांबाय थादो बयबो। Ang hamaja kumaina ang gauna bungna hala nang kulonu baina tayo. नै जोंहा बाजै गोदाना जा समायनाखा गुफुर गावदांदां नायबाय थाथावथावथार। आं भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला थेंक इउ स' माच। बिदिनो नायलांबाय था आरो भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहर आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना हो। भिडिअखौनो आं मोजां लानो हायासै, बहुत मानसिमोन नालाय ओंखायनो लानो हायासै खस्थ' जानायखाय। बाजै गोदानजोंबो जिरायफानाय जाबायना खाथियावहाय, ओंखाय लानाय जायासै। बेखिनियानोसै आरो लाजोबनो हायासै, देखायजोबनो हायासै। जों फट' लादोंमोन, फट'खौनो होबाय। दसे टाइम मोनदोंमोन नालाय ओंखाय बेहाय फट' लादोंमोन आरो। बाय आरो नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनगोन। थेंक इउ स' माच। मेगनखौ मिसि